जों सिनि जे सेंट्रल एग्जीक्यूटिव कमिटी नि जत आदम रगबाय दिनै जों सारा त्रिपुरानि सिनि YTF Youth People Federation नि जत आदम रग फाइमान जक फैया जों उइलानो सिनि समाय थांलायनाय नि बतंनो ओ पांडानो ऑर्गेनाइज खायने बागै फाइनाय 26 तारिखआव 26 जून खुमुलुंगो जों प्रोग्राम ऑर्गेनाइज खायने समाय थांनायनि बागै ताई अमनि लगी जों आदिनो सिनि डिस्ट्रिक्ट कमिटी ते ब्लॉक कमिटी नि ऑब्जर्वर बो साकलायनाय अमनि बागै सिनि जों डिस्कशन खायलायो ते लगी सिनि ग्रेटर ट्रिबुनल मूवमेंट न तैबो जों कक सालायो ताई कैसा जे सुमुं गामि गामि अब चिन्ति ब्रा सर बैलेंस सिद्रा के ड्रग्स नि बै कबल जगन दं आबन तै नं यूथ होते ड्रग्स तै जों सिनि जे गवर्नमेंट जों कैसे रिहेबिलिटेशन सेंटर खुंनान बागै चाइतोगलाय दङ ओ 1 मास 2 मास 3 बिसिङाव सिनि रिहेबिलिटेशन सेंटर मोटामोटी बिल्डिं कसामो कैसे चेंजांनाय तै अमनि लगी कयेकटा NGO गामि गामि बा पारा बा बाजार वाइज कै बर' कैंपेन खायतंग ड्रग्स एब्यूज नति बाइकि जों कमरि मान सिन त्रिपुरा एरिया रग अमनि जतनो चाइतोगलाय दङ चेष्टा खायतंग